Hello guys, जों दा बेरायनो थांगासिनो आरो लाफानो नागिरदां नोंसोरखौबो। दा नोंसोरो ज' सुना हैदोरा। खोमसिसो नुजोबो बेरायहैग्राफ्रा नै मिनिनानै थिनसै र' नोंखौ एसे देखायना। लोबारिनि जोंना बांगाला लोलोबारिसो होनो, नोलोबारि होनो रोङा। लोलोबारि नोलो होननो रोङा बियो, लोलोसो होनो लोलो। दासो नोलोबारि फोथार मोनदों नै, माला सहैबावनांगौ जाखो। जि रायलायखायो बिसोरो। अमाया जि मोजां खानाया नायलाय, लुथुथुनो। फ्राय जादों आरो हायदै हाबाब। औ नैबाव दखान फिसासा दङ, दायो जालांगोन जों। बे फ्ल'रि बिउटिनि न' नैबेया। लामायानो जि लेथ्रा। फैलै हाबावबो दखान दंबावो। जाव माथो फैनो मोनाखै होना, जानला मोनलाखा। साहा दखानबो लोंगोन र' जों दायो, जेरावबो लोंनानै थांगोन। रानजोबगोरखायो। आयु नंगौ हनै बै दै फिसा फिसा मोननाय खाथियावनो। आंहा बेयावसो थांफेरनो मोनाखै। आयु थांनो मोनबावाखै। आयु लाथाव फैनायाव थांलायलायनायाना अयनाय बानायनो। औ खथ'बा मोसादोंना जोङो। होबोबायलै जों सथियाव सावथालनि गान मोसानाया बावनो फांसनाव।
जों लागो मोसौ खाफैदों मालाय नै ओमफ्राय गलांबालाय दंफाङा आयु जिरनो हाबावो जाहैदों कारेन्ट फैयानो सानथाम औ टाउनाव दै लोमजोबनानै बहाबा फैगोन कारेन्ट सेल्फि लानो देलायदों नै मालाय दायो जोङो थांफिननोसै बै नाव बानायनायाव फटक लागौमोननो आनैया ओमफ्राय हौवाफोर गोनांखाय लाजिबावबाय जाहैदों नै जों बिदियाव स्कुटि लालांदों नै बे फिल्डआव थानाय दे बासिखौ नायनो ओरैसो गुवार नुयो नै जोंनो माबा फिल्मफोराव एखे जायोना औ जेनेबा बे खाथि खालानिनो बानायनाय फिल्मफोरखौ नायोबा नों अबेनि लामा बिलाय अबेनि जायगामोन बियो सानफिनलायबावो बैयाव फुजाफोर रायलायनाय लानायफोर सिनायखौ फैदों न'खर बागानखौ माबा सिनेमायाव खैफोदनियाव माबा बलखौनो दसे जोलांनांसिगोनलै jarwo माबा लादों मा होनो नै थाथा लादों थाथा मोनबोदों दैलांबारियाव सोरनिबा हौवानो थालांनाय नै